Hello, Sona. Nâng ngủ bụng Anh này phạt gỗ sẽ đồng phỉ Sona. Vừa làm đây video kalam ni. Lockdown ni semen đấy. Ra hơi là ra bài. Xe đẹp ra đấy thật đấy. Video bơ gửi lạ. Thái dấu một cái nó khá là giản năng chơi. Bigur Gwswm pra. Ini salah kipas Gwswm sing. Ang lain masih kasih. Siapa pun bung say. Beningni hatek luman jibane जाबाय होमबाना den जानो गासिगोन नोंखौ. Lain langsung sandengmen. Serba judi goसो दंब्ला komen kalam. Thank you. Haliang. Ma. Ang body fan logo bising gini aluni body ya. Alu जों बुलायब्ला हानाय नङा. आलुनि हाथायखौ नायग्रा. Oke, alu ditang नोंथांखौहाय. आर'नाइ गैया ओमफ्राय बर'नियाबो. आर'नाइ नांबावगौ माने. गजब बेइज्जती है. From Saudi just big that's on ya to 5 years before. रायजोफोर आं दिनै भिडिअ खालामनि लकडाउननि सोमोन्दै जाहोना जाबाय सेरेबजों जानो थाखाय बेदरबो गैला थाइजौफोरखौनो अखाना जानांसै आजा मेरी ककड़ी आजा मेरी ककड़ी मा एसे गोदै देग्लायसो सेरेब जानो लोङोब्ला गोथाव फेहोयो नोङो मानो एथरा अभी मजा आएगा ना भिड़ो Hello, Sona. Nâng ngủ bụng Anh này phạt gỗ sẽ đồng phỉ Sona. Thằng này thằng nó sẽ nổ Sạch vậy Đệm là Sona. Đơn hồ đệm là Mẹ lọt đau như số máu xe đẹp luôn này không Mà nè Hôn ăn đi thật vậy Khá là vậy thấy Bên nữa anh này bị đột nạn Xe đẹp mà bà cực lý bạn Đi lại này xe đẹp mà Là thằng nâng xì SNS आंनि भिडिअ रायजोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो लोगोसे आइकनखौ थुना होनो दाबाव गोजोन्थों रायजोफोर खुलुमबाय Last year. Okay, 1, 2, 3. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 51 52 Jiwan apa ini? Ko ngọc làm sao đi cho tôi bình ra thôi nha to नों सासेना थानोलै मा जायो आलुनो सासेना थानो बुख्रमा होनायलाय मबाइलाखौनो नों सानै नोंदांलै बखाव खादां बा मोनथिनि गोसोनियालाय बखा जादों नों सासेना थानो बुं दे गाव खादाख्लाबथारसैलै नोङो गाद्लादोलै गानायसै नों लुफ्राय गाखोनो मोनबाय 9 months later. हालियां मा माबाय थायो बे फंसे बाथ्राखौ आंखौ सोंबाय थानांलाय हाबा होनो गोसोब्ला नागिरना हरबानो जाबायना हालियां फंसे बाथ्राखौ सोंजाबाय थानो बे बिगुर गोसोमफ्रा ओरैबायदि साराय खिबासो गोसोमसिं आंलाय माथो गाज्रि सिख्लाफोर नोंसोर बुंसाय आंथ' एसेलाबो निग्र'निफ्राय साबसिन एसे फटसिन नायसनदोब्रा एसे आलुखौबो आदा आलु नों बे गोसोम मेग्र'निफ्राय देनजा साबसिनखा ओमफ्रायो बे नोंनि हाथायखौ लुमान जिबानो जाबाय होमबाना देन जानो गासिगोन नोंखौ होमबा सिख्लाफ्रा बरिया गोसो गासिगोन हाथायखौल' एसे माजिनानै ला दा आं बडि फान लोगोफोर बेसे गिदिर आलुनि बडिया आलुजों बुलायब्ला हानाय नङा आलुनि हाथायखौ नायग्रा आंनि हाथाय बायदि माराम आंनि हाथाय माराम नङा लोगोफोर आंनि हाथाय जोनोमनिफ्राय बेबायदिखा नाथाय आं बुलायनोबो गोरा हाथाय माराम नुनानै आं जोंदों लोगोफोर है बेबायदि होनो गोरा आंनो है आंखौ बेबायदि दाबुखिलाय लोगोफोर आंनि हाथाय माराम नङा आंनि जोनोमनिफ्राय बेबायदिखा बे खिनिखौल' आं बुंनानै नोंथांमोनखौ दहैनो बारहरबाय अके सिगाङाव बरायनाय जाग्रोबाय आलु बिथां नोंथांखौहाय आर'नाइ गैया ओमफ्राय बर'नियाबो आर'नाइ नांबावगौ माने सोनांगौमोन आर'नाइ आयो जोंनि कालसार बायदियैनो ओमफ्राय नै माने आं लानाय जायाखै आर'नाइखौ हेलौ सनाफोर नोंसोर जुदि आंखौ मुगैयाब्ला नैबे आलुआ देग्लायनो लानो सानदोंमोन सोरबा जुदि गोसो दंब्ला कमेन्ट खालाम थेंक इउ शाबाश बेटा